आखाइ सुवा मा सुवा बिलिद बिलिद जागासिनो इदिनो भगवान सुब्लुलायलांबाय आखाइफोरखौबो दायबस लागोन मा लागोन दायबस होनो आरो दुखु नांगोन ना माइखौ बुङो जेसिबि लायनानै थाइजौ लिसु एरखुजोबगोन आं आलुखौ फुनानै गारहोजोबगोन आङो ओमफ्राय एख' बुस्थु थाइथिरना थानो हाया जालांबाय ओइनो माबायदि बे मायाथिलि मुलुग संसाराव थरायना बायदि मानसि गैया मानो होनोबाथाय आंनि सम्पतिनि हायाव मायबा मोनसे थायनानै थाबाथाय नैबे थरायना बिथाङा इखो बेथो खालि बिमानो हरनायनि चान्स लाबाय थायो नुबाय नै आलौखौ खायलायबाय हे भगबान आरोबाव नै मालाय लाबनाय जुथाखौ गानफैलायबाय आर्मि नुखायसो खाथ्रा नुखायसो आंनि न'खराव मायबा मोनसे थायना थाबाथाय दा नैखौ नै बिमानो हरलायसिगोन माने नोंनि सम्पतिया आंनि सम्पति नङा नामा माबोरै सम्पति जानो हागोन नोंनि मालाय गोलै माथो नों खानो हाखय बेखौ दा नों बोजाव साप्लायाव रांदो ना न'आव दोननांदो बेखौल' बुंदो डाइरेक्ट एन्सार माने माबा मोनसे बुस्थु खाबाबो मालायनो हरनायल' जायोना बिमानो हरनायल' जायो नों हरखायो ओंखायनो समझ रहे हो समझ रहे हो ए गाबनाय जाजोब्बायनो आर्मि नुखायो मानसिखो वाह क्या सीन है नों ओरैनो मोननाय बायदि मोनदों नामा ओरैनो मोननाय बायदि मोनदों नामा नोंखो हो माथो माबा मोनसे बुस्थु खानो मोनालाय बा नों बिदिनो फैथाय एकलाय लुकेबखौलाय एलाय नुबाय बिदिनो जायो खनै मानो खननो सोर गानस्रावदो नोंसोर गानस्रावदो बा न' एसे मोजां आसार खालामनो होननानै भाबिनानै आंखौलाय मानो एसे लेथ्रा होननांगौ नोङो माने मैया आं हरबाय आरोलै थाइजौ हैदो लिसु हैदो माबा मोनसे फिथाइ थानाय गथ' गथाय थानायखायसो आं हैबाय ओमफ्राय लुगैयो होननानै ओमफ्राय दा नों आलावखानायखौबा तारमाने हरनो नागिरलायबाय होनना सानबाय थायो नामा सानफ्रोमबो हरबाय थानांबाय आरो हरनो गोनांखौ हरगोन आरो बा बुखुजोबगोन आं आलौ सालौ आं गैदि माबा थानादै जली ना तेरी भी जली ना मा अखाद दं आं बिदि हरनाय माबानाय इदि होननाङा देलै अखाद दं न' बुंनानै इसोर आंखौ जोनोम होआबा नों आंखौ मोनगौमोन रेसपेक्टसो होदाङो नोङो रेसपेक्ट खने बे खने दा खांना हराबा मोनगौमोन बिमा बिफानो आं हरगोन आंनि गोसो आंनि न'आव जिखि दा फाथैयानो जा गयानो जा फारसेनिफ्राय आङो समब्रा राननो मोनबासो आं गोजोनगोन प्लीज ये अच्छा खने बे बेलेगनो हर आंनि बिमा बिफाया मोनजानांगौ बेनोल' बाथ्राया खास्तां माबोरै दे खास्तां माबोरै मानो हिंसा होनबाय थायो नोङो हरनाय मानाय हराखै हरलायासै माबायासै नोंसं बोरैबा किलायनाय भाजिनो होनलाङो सं न'आव फिथाइ थायबाथाय दा नोङो होनफ्लानाय भाजिनो होनलाङो आरो याव जलस्ति देहा लानानै किताब सेफायबायना नोङो एखनिबो मुल्यनि बुस्थु मानसि नखाया मुल्यनि मानसि नखाया नोङो बुस्थुआ ओरै जायोलै खतनाया मिथिगोन आरो रायजोफोर बे मायाथिलि मुलुग संसाराव होननाय रखम जायो माने मायबा मोनसे गोदानै बिफां उथिनानै देरनानै जानाय बुस्थु मायबा थायदोबाथाय न'आव मोनजाग्रोआ साप्लाइ इज द बेस्ट अपसन होननाय जायो दुखु नांगोन ना माइखौ बुङो जेसिबि लायनानै थाइजौ लिसु एरखुजोबगोन आं आलुखौ फुनानै गारहोजोबगोन आङो नोंनि न'खराव थाइसेबो बुस्थु बिफां लाइफां दोना आं हरनो मोनाबा होनसुं आंखो मिना ओमफ्राय आलुखौ माया खनगोन इखो नोंदि गास्राव दिखो जाबाय Don't touch me. Mana jadi nih bro? Angsup dadang. Kon bebe. Iman mazang alok yung gastos demi cibena.
आङो इ बुस्थुखौ आरो इ बुस्थुखौ आङो बारै साफा खालामनायाव गाननो होननानै लाबोदों गावहासो जागायग्रोबाय हबेयाव मोनो हबेयाव मायो नायखुमाबाय थायो खोमा हबेयाव दोनदो हबेयाव दोनाखै बुस्थुफोरखौनो गारि सायाव दोनबाय नालाय बुस्थुखौ नुबाय नालाय गानबाय माथो जाखो मा सोरनि मा बुस्थु माथो आंनि आथिंजोंसो समान नोंनि आथिङा इज्राइलसो होनबालाय आथिं फिसा इयो बोलिग्रा बुस्थु इयो फिट नङाबाथाय आथिङाव गाननो सुखुवाखै मिथिबाय आल'आ कनफै आरो जल्दि नोंनि डाइलग बुस्थुआ चान्स लादोंमोन बेनिफ्राय आं नुहुरना होबायना फट'दोनो हायासै दा सोलायबाय टारगेटआ ओमफ्राय नैफोरबायदि गारसाजोबना गालांबाय नै खहा मानसि नुबाय नै सिखाव सिस्टेमनिखा मानसिया जोंजोंखाय नै ओरैबायदि ओमफ्राय दा आं बेखौ खनलांबाय दुखु गोनां जिउआव रावबो लोगो गैया होननायसै खनफैयै होननायाव हागोन नाबा नोंनि डाइलगावबो डेन्जार ना चान्स लामारदोंमोन आसला हरनायनि चान्स लामासै टारगेटआ न'आव गैयाबा हरबाय बियो आंखौ आं न'आव गैयाबाथ' हरबाय बियो मिथिबाय आसलथ' माया इमान जारु जारु आलौखो आसार खालामना दोननांगो बेलेगाव हरनायनि चान्स लाबाय थायो हमै मैसु मैसु नुखायो मानसिखौ इनो थाइजौआनो लायासैना नोङो र' एदावलायनायावबो ओइनो लेसुखौबो हरनायनि टारगेटआनो लालायबाय माबोरै जाबावगोन जिबनाव एख' बुस्थु थाइथिरना थानो हाया जालांबाय ओइनो मा मावदियो माथो लिम्बा मा आं जायांदो माथो अ जायांदो दायबस लागोन मा लागोन दायबस होनो आरो डिभर्स मा डिभर्स ओइ नाय थाबाय सरि माथो इदियावनो आं इदि होनबाय दंलै नोङो कुल गाद नोंहा सना इदि नङा माने आङो दासान्दि खामानियाव थांबाय दं नालाय नोंदो बारा टाइम स्पेन्ड खालामनो मोनाखै मा नालाय माथो सेस्टार बे नङा होमबा बाथ्राखौ दास्लाय एदावदारलै नोंखो अननानै नोंदो बारा टाइम स्पेन्ड खालामनो मोनाखै नालाय नोंखौनो एदावाबा आरो बोरै जानो दे आलु संख्रि लगायना मानो मालायनि हरनाय माने बखियो दा जायांदो नों जानो बेखौनो नों जानो हागोन नों बेसे जायो जानो हागोन गोथाङा खनना जानो नों बेसे जायो जानो हागोन खिन्थु होननाय मोनसे सोदोब थायो मिथिबाय रिलेसन गैला खिन्थु होननाय मोनसे सोदोब मिथिबाय बाहेराव थांनो मोननाय नङा लामानिफ्राय इ न'नि हरनिफ्राय बाहेराव थांनो मोननाय नङा लेसआव थायाखै नङा थाइदोंमोन हरबायबो खावसे हरनायालाय आं गैयियाव हरदोंमोनबो खोमा अ ओइ हरजायाखै खोमालै अ हराखै सरि दे सरि मैयाबो लांदोंमोन लांनाया गोसोसो आंनि हरबावगोनसो इखौबो हरगोन आं लेंहरनो बुंखाला आरो माखो रेजुदल नङालै साननायानो जाबाय दे जाथ'बायलै मोननो नांगौ गैया मोनलायो मोननो नांगौथ' सावथ' बोजाबाव रांदों माथो ए भगबाननि एसे जारौ बुख्लायजोबदो इयो नै इमान जारौ नै बुख्लायजोबना गारदो दसेनो ओमफ्रायना इमान हाकार आरो जानोबा मोजाङै समानै जानानै खोन्थै पिकासआव मख्ला जाना खोन्थैना आंनि सिगाङाव मिथिबाय मोजाङै प्लेनै जानानै खोन्थै समानै अख्ला जाना खोन्थैथारना आलु संख्रि लगायना जानांगौमोन
दिनै बिराद खामानि लोगोफोर बारि साफा खालामनांगौ आरो थालिर गायनांगौ गय गोदान गायनो थालिर गेजेर गेजेर गायना होनि ओमफ्राय आरो बारिखौ साफा खालामनांगौ एं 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 होननानै मेचिनदो थरनै हेल्प होयोना दिनैनि दिनाव नुसिगोन आरो डेन्जार आखाइ सुवा मा सुवा बिलिद बिलिद जागासिनो दिनै हे भगवान सुब्लुलाय लांबाय आखाइफोरखौबो एसे लेथ्रा खोथाया मिथिबाय आखाइ सुना सुवासै हे भगवान माया जाय मानसिया मुगैयै मानसियासो बेमार जाखायो ओमफ्राय ओरैबायदि बेनो हे खुगाया जाखादों अबेसे नोंना खुगाया गिदिर ना बेगर तेगर बनावजोबगोन दा उरलि नुखायो मिनालाय बाल बे मायाथिलि मुलुग संसाराव आंनि हिनजावानोथ' 18 बोसोर बारगोना बारासै मा जाबावगोन जिबनाव नुबाय नै गोरलैनि सबाबानो खारखो बेथो 18 बोसोर बारि रखमसो मोनलाय लांबाय आं नोंखो बारगोना बाराखै मोनगोना आधार कार्डखौ मोजाङै नायफिननि बार्थ सार्टिफिकेट हरफिननो हे भगबाननिनो मादो गेलेनांगौ मादो गेलेदो ए इदिसो बारमाराखै मा 18 बोसोर माथो नुनायावलाय मानसिखौलाय बुरि माबा गोसोखांनासो खालामदों अ गोदो इदि खालामोन होननानै ओरैहाय नों 18 बोसोर बारगोना बाराखै बुस्थुआ हरनाय दे सोरना माबोरै गोबावसिन थायो हो सोरना गोबावसिन दे थायो मानो नों लाग्रो मानो लाग्रोनिले 1 2 3 होनगोन दे र' 1 2 3 जागायजोंलाय नङा नोंनि थाखोदोसो दे बेथो जिबनाव माबायदि मोननांगौ माबायदि मोनलांनो 1 2 3 दे सोरबा खिथाय दे नै आंहानि इसोरे नों बायदि आंलाय नुवाखै दाबो गोलैबावाखै दासो गोलैबाय नै मालायखोबा हयनि नयनि एकदमबारे डिस्टार्ब खालामबाय थागोन आरो ओमफ्राय गावहा मा होन्दोंमोन मिथिगोन हा आसरितसो ए नोंना इनो जाबाय माथोनो नोंलाय हाग्रा दानस्राङोनो गय गायोनो थालिर गायोनो बोरो माथो जाखो बेलाय ओमफ्राय इनो जाबाय गया गायबाय दं नामा नोङो टाइमाव गायगोन टाइमाव मावगोन टाइमाव नांगोन गयखौ गायबाय दं मेगनानो साफैलायबाय मा बिसिनायाव गायबाय दं बिसिनायाव गायबाय दं मेगनानो साफैलायबाय मावा दाङा मोनजादोथ' निजिया मालायखो ओमफ्राय हरनायनिफ्राय मानायनिफ्राय इयो बाथ्राखौबा बुंबाय थानो हागो उन्दुना थाबाय था लाम लाम बिसिनायावनो इट्स माय फ्री स्टाइल बोरै नुथारदो खेस्रा बास्रानो मोदोम माखा अलमायदो आरो अलमायदो नै उदैया देरबावबायसो उदै सब माया थिलि संसारनि मा होनो माया थिलि संसार हाबाखौ जाबा जानानै नों आफसुस जादो नामा थां फै मावै फै दानांगोन दान बिदि नङा संसारा बिदिबा जाया मिथिबाय संसारा उन्दुना थाबा जायो नामा रेस्ट लाना हो जि खामानि दायथ' लादो इखौ मावनांगौ मानसिया ओरैनो मोनजाया रावबो एगेन्स्ट नामा ओमफ्राय एगेन्स्टआनो आं थां फै जल्दि इमिडियेट एगेन्स्ट एगेन्स्टआनो ओरैबायदि थां फै नोंनाव सोबागोनसो नै थां होनावगोन उल्थासो जाबागोन नै थां फै नायदो नोंखो जिबनाव नों बायदिया मा नों बायदि नांनायसो नांनायलै
मानसियानो साइज गैयि जाजोबलांबाय बुन्दानो निजियाबा अमा बुन्दा रखम मोनगौमोन खेस्रा बारसानो उदैया नै थोन थोन जाबोजोबदि भगबान नारखोखोनो गस्लायानो जागाथोला ड्रेसा गाननानै मोजाङै मावै फै नङाबा ओंखाम मोनजाया होनखादो नै लोगोफोर आङो आलु भुमब्राखौ माबानानै दोनबाय आरोना फोराननानै थालिर बिलाइयाव एकदमबारे हाफ्लेनानै फोराननानै दोनबाय आङो ओरैबादि आलौ जानो गिलुं गिलुं हादो आङो थारमाने प्लास्टिक गानदो थेवब्लाबोसो प्लास्टिकआ जिनानै एसेब्लाबो आलौदो आरोना ओमफ्राय ना गांगा टप्पाया दा खामानि मावहैबाय होना हरनायखाय ओमफ्राय बेखौ नायहैनिर' आङो ए भगबान सान्दुं गोसाफोराव खामानि मावनो बालायलाङोहाय मावाबाबो जाया मावबाथाय मावो बिराद गोसो होनानै मावो ओमफ्राय मावाबाथाय मावा कुट्रादाल मावा बिसाखौ मा बुंनो लुवार गोजाथारहाय बेथो लुवार जासोदो दा इखौ माबानानै होआबाबो जाया कक'आ बिफाङा नै एसांखिनि देरबाय नै आं होनखादोंमोन एसे रानबावनो हो होननानै ओमफ्राय आरो आथुर जालायबाय मावनो नै हाग्रा माखानो बेसेबा रज'फिनबाय थायो हाग्रा माखाया नै एल्लै नाय नायनो ए मा गानलायखो इ माला मा अर्डार खालामलायखो इखौलाय मास गानलायदो अ इखौ गाननायखायनोथ' मावनो आथुर जाबाय दङ हाग्रा हालायबाय जोंहा नै उपाय गैया इ लेथ्रा माबा लेवा लाथा माखायोनो गयाव बोखानांगौ मोजां बेयावबो मानलाजोबथारदो सं गया एसे मोजां जाबोदै बुस्रोजोबदो बेथो मोनजागोन ना थालिराबो आरामथार थायनानै दं नै दे माव सिट दावजोबोहाय थांसै आं दे माव बिफा नों मावाबालाय सोर मावनो हा नों मावाबा सोर मावनो ओइ उदैया मावनायाव जेना दांनायाव जेना आंनि हौवायालाय होनना बाख्नायना लानांसिगोन आरो